जों फुरा अबस्था खाराब जानानै थाजोब्बाय आरोना जायगाफ्रानो बेरायानो बायनानै थाबाय जोंहा मानसि गैयियाव बार आपेल थालिर नै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दाहाय जोङो थांनो ओंखारबाय आंनि बिमा बिफानि न'आव थांनो ओंखारदों आरोना ओमफ्राय दाउला खासि जायोना ओमफ्राय बेखायनो लेंहरदों आरो आंखौ बेखायनो थांसै बिमा फिसा सानैजों थ' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबाय ओरैबायदि सान्दुं गोसा आरोना थेवब्लाबो थांसै आरो जोङो जा सान्दुंखा लु बालु सान्दुं अयथासार सोबाय गस्लाया नै स्कुटि माबा सिङाव सोफैदो बिराद सान्दुं अयथासारखा दाहाय जोङो बिजनि टाउन मोनफैबाय खाना थांसै एबारबो ल'ब हा दुइ बथल दे दुइ बथल लोंगोनबो बथलाव किमान रोसि लांनोसै जोङो दा ओमफ्राय जोङो नै दा सेन्देल दखानाव हाबफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सेन्देला आंनिया दाख्लैयो दार्जिलिंआव थांनो जदोंमोन नालाय ओमफ्राय बेखायनो आङो गोदान बायनो नागिरबाय आरोना दा इखौनो लायो नामा र' नायनाय जायोदा इदिखौनो ला इदिखौ लगारनो गानबाय आंबो नांगौ मोनसे ओमफ्राय जोङो सेन्देलखौ लाखांनानै थांबाय आरोना नै दा हाइरड मोनफैबाय मोनसिगोन बारा गोजान गैला आरोना न'आ मोनसिगोन नै दा जोङो मोनफैबाय आरोना बेयाव मोनफैबाय हा जायाखै ओंखाम ओंख्रि खुरनोसै नै रेडि मालाय ओंखाम जाबाय स्रा सिपि नोंहाबो जादो माबे ओंखाम बांद्रायगोन सादों होननानै बुंनाया गाव खान्थाल जाबावबाय गरमाव गरमनै खान्थाल जाग्रा खान्थाल जाग्राफोरा नै गोथावथार खान्थाला खान्थाल गोथावथार बरियाखा मोनजाग्राफोरा गोसोखांनाय बायबाय एसेनो गोसोखाङो दानि लुबैयोना मोनजाग्राफ्रा गोथाव होनलायलाङो एकदमबारे जाग्राफ्रा एबार बारा मोजां मोनजायासैहाय खान्थालखौ इलाय नै एकदम माबा खबले खबला गोजा दानखानायमोन इलायबो थाइसेना इलायबो थाइसे नै गोमोन गोथां बेसे जानो नै गरमखाय ओमफ्राय नै लागातार बाहेरायाव जिरायनानै दंलाबायो आरोना खोमसिनो लाइटबो होनो हायाखै गरमनि थाखाय हा गरम बोरो बिसारा बोरो ओइ हर थाबाय जोङो गरमखाय थांनो बानानै हर थाबाय आरोना हर थानानै गाबोन फुङाव थांसै
न'आव ना एवबाय नै नाजों जोगोनार संनो नागिरदों ना थरि माबायदि रानलायदों माबाया केरेलाया मोजां जाबावगोन दा बे आपेल थालिरा नै आपेल थालिर दानदों नै बेसेबा गिदिर माने मबाइलाव खिथादों आं आपेल थालिर नै सिबि ओलो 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 सिबि ससमायाव थांगोन नोंना दे गानदो दे ससमाया गानदो दे आपेल थालिर इयाव दोन जमानो इयाव नै जा गोथावखा बे थालिरा लानानै थांसै जोंहा दा माखासे गिदिर गिदिरथार ब्रां ब्रां ब्रांना मबाइलाव फिसासो नुबावो फुजा होनो थांसिगोन नोंस्रा जोंहाबो थांसै दसेनि उनाव हा नङाहाय ओइ कमेन्टआ सोर ओइ सिनावसो खोमा ए सिबि बाय बाय सिबि बाय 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 टाटा बाय बाय लामायावसो थांफादों बाय बाय आंखौ खुलुमा नोङो एटाय लाबोदो एटाय खुदुमानो आंखौ खुलुमा नोङो उनावसो गाखोनोसै थांनो ओंखारबाय नै रेडि जाखाबाय थांसै नै आंहाबो गारियाव गाखोखाबाय नै मालाय क्रिकेट खेला गेलेगासिनो दिसान मोननानै दाबो थांसै मासुम टाटा बाय बाय थांसै जोंहा न' मोनसै नै जोंहा फैबाय न' मोनहां जाबाय माबे ए न'आ बायना थाजोब्बाय जोंहा बारहुंखाजों इनो आहा बेरायनो गैला बायजोब्बाय दानाबा मा जाबावगोन सलायलांनो हाबावगोननो नै बेरायनो बायजोब्बाय बारहुंखा बायदिमोन गैया बेनो न'आबो दै दा आयो बेरायानो बायनानै थाबाय जोंहा मानसि गैयियाव बारहुंखा मोनायाव बारहुंखा फैनायजों जारलासो दिगदार जों फुरा अबस्था खाराब जानानै थाजोब्बाय आरोना जायगाफ्रानो अयथासार जाखाबाय औवा हासिबजों सिबलाबा उफायानो गैला नै सेस दै जानानै थाजोबदों न'आ मा जानानै थादों पात्तायानो गैया फाग्लासो दै सुस्रांबाय जानानै थाजोब्बाय जारलाहाय बेरा सेरा बायनानै थाजोब्बाय दैया माबायदि जानानै थादों आल्ला मानसि गैयियाव आयै हेलमेटआ सिजोबसै आयदै ला बेरा सेरा बायख्लाबलांजोब्बाय